साल बागान दंमोन, हा हु दंमोन, मोसौ मोसा दंमोन, नाथाय गासिबो सिलिंखार जालांजोब्बाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौ बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों दुखुनांथाव जाथाय जानाय जोंनि बर'नि गोरिब न'खरनि दुखुनांथाव सासे बेमारजों नारसोमजानाय बिथां बिबारि बसुमतारी बिनि बागै खोथा सावरायगोन। गिबियावनो माखासे भिडिअ रेकर्डिं हरदों, बे भिडिअ रेकर्डिंखौ नोंथांमोना नायग्रोदो, नायनानै एसे बुजिनानै लाबावदो। जोबोद दुखुनांथाव जाथाय रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय, आंनि मुङा बिबारि बसुमतारी, आफानि मुङा रन्जन बसुमतारी, चिरां डिस्ट्रिक्ट, गामि बाथाबारि, सिडली थाना। आं दिनैसिम 9 बोसोर जाबाय बेमार जानाया। 2011निफ्रायनो बेमार जाजेनदों। दिनैसिम मोजां डाक्टारजों बेमार नायजानो मोनाखै आं। आंनि आफायाबो दिन हाजिरासो मावो। दा बोरायसिनबाय, खामानि मावनो हाला। आंनि बेमारनि थाखायनो जा एसे हा दंमोन बेखौबो फाननांबाय। जेबो राहा गैला बेमार नायनो, फैसा आइयाबो खामानि मावनो हाला। बेनिखायनो अननानै खनसे रायजो राजा आइ आफा, बिदा फंबाय, आदै मादै आरो आब'मोन, बिनानावमोन गासिबो आंनि बेमार नायनायाव अननानै आंनि फिसाजोआ दिनैसिम 9 बोसोर जाबाय लोमजानाया दानो मोजां दानो गाज्रि, मोजां डाक्टारनाव नायनो मोनाखिसै। फिसाजोनि बेमार नायनायाव फानजोबनांबाय, सम्फथियानो गैला, हा हु फानजोबनांबाय। साल बागानबो दंमोन, फानजोबनांबाय। दा माजों मावबावनो, बोरायाबो देहायानो गैला, जेबो उफाय हारा जाबाय। हाला, देहायाबो गैला बोराया। जोंना बोरायाबो खामानि मावनो हाला, देहाबो गैला आंनि फिसाखौ नायनो थाखाय। सानसेबा मोनजायो सानसेबा मोनजाया, देहाफ्रा थिग गैया बिगैया जालांबाय। बेनिखायनो आं फिसाजोखौ नायनो थाखाय एसे आइ आफाफोर, बिदा फंबायफोर, नोंसोरखौ आं अननानै हांख्रायनाय जाबाय आङो। दे आंनि फिसाजोखौ नायनो अननानै सायज हरदो एसे फिसाफोर। मोजां डाक्टारनाव लांनो थाखाय दे बुंफिन। जाहाथे आंनि फिसाखौ राहा एसे नायनानै हरदो, जाहाथे फिसाफोर एसे अननानै थाइसे थाइनै गोसो जानानै हरदो। फै बर' फिसाफोर फै, जों गासिबो खौसे जानानै फाहामदिनि बिबारि बसुमतारीनि बेमारखौ। 9 बोसोर 9 बोसोर आयौ एफाग्राब गोबाव 9 बोसोर जानानै दं बे बेमारा, दासिमबो फाहामनो हायाखै। मानसिया खस्थ' मस्थ' ओंखामखौल' जानो हायो। बिबारि बसुमतारी बे गावनि ओंखाम खिनिखौल' खस्थ' मस्थ'यै जानो हायो। बिसोरनि गामिया जाहैबाय बाथाबारि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट। जोंनि बुहुमाव थानाय बर' फिसाफोर, नोंथांमोनाव रांनि आंखाल गैयाब्ला एबा रां दंब्ला, थाइसेयानो जा, थाइनैयानो जा, बा आथोनायानो जा, बा 10 थाखायानो जा, बा 20 थाखायानो जा, जिखिनि हायो नोंथांमोना नैबे नुबाय थानाय एकाउन्ट नाम्बार एबा गाहायाव मोनसे एकाउन्ट नाम्बार दं डिसक्रिपसनाव, बेनिफ्राय नोंथांमोना लानानै बे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना फैसा सोनानै हर। मानोना बिथां बिबारि बसुमतारीया बेमारजों नारसोमजानाया 9 बोसोर बारलांबाय। न'खरनि गोबां प्रब्लेम, न'खराव गोबां प्रब्लेम, फैसानि प्रब्लेम, आरो बिमा बिफायाबो फैसा खामायनो हाला, हा हु फानबाय, जेबो गैला, सिलिंखार जालांजोब्बाय न'खरा। अब्ला साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोन, जुदि बेबायदि खैफोदाव जों बर'जों बर' अनफिनलायाबा, नायफिनलायाबा बोरै जानो? नामावल' जों बर' जाना थानोसै। आं जाथायखौ खोनानानै एबा जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों, आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफ्राबो दुखु मोनबाय जानो हागौ। आसा खालामो नोंथांमोना बयबो थाइसे थाइनै हरलायलायगोन होननानै। जोंनि गेदेर गोलावफोरा बेफोरखौ नायफिननो जेबो सम गैला। बिटिसिखौ जाय सामलायबाय दं बिथांमोना न'खर न'खर हाबनानै नायथिंनांगौ। सोरबाफोर लोमजानाय दं नामा, सोरबाफोर गोरिब न'खरनिफ्राय लोमजादों नामा, सोरबाफोर ओंखाम मोनजायाखै नामा, बेफोरखौ नायबिजिरनांगौ। आरो बेफोरखौ नायबिजिरनो हायाब्ला बिटिसि सरकारखौ हगारनानै होनांगौ। दिनैनि बे भिडिअखौ सोरबाफोर कन्ट्राक्टर बा थिकादारफोर नायदोंब्ला अननानै जेसेबां हागौ एसेबां रां हर। मानोना नोंसोरो गोबां 2 नाम्बारि फैसा खामायबाय, फैसाफोरखौ बेफोराव गार। अब्लासो जायबा 2 नाम्बारि फैसा खामायग्रा बिसोरो गोजोननाय मोनगोन। जाय सुबुंफोरा 2 नाम्बारि खामानि मावो बिथांमोना बेबायदि डनेसन खालामनांगौ, अब्लासो बिसोरनि गोसोफोरा स्रां जायो। दा बेखायनो सोरबाफोर आंनि इउटुब चेनेलाव 2 नाम्बारि थिकादारफोर एबा 2 नाम्बारि फालांगि खालामग्रा मानसिफोर दंब्ला डनेसन खालामबानो जाबाय।
गोसोखौ स्रां मोनगोन आरो लोगोसे गावखौनो गाव गोग्गानाय मोनगोन। जोंनि सरकारखौलाय मान बावनो आरो जोंनि बिटिसि सरकारखौलाय मान बावनो जेबो नायबिजिरा बिसोरो सोर बबेयाव मोनजादों सोर बबेयाव मोनजायाखै सोर बबेयाव गावथारजादों सोर बबेयाव थैदों बेफोरनि जेबो बिसार गैया बेफोरखौ साननो जेबो समाय गैया बे बिटिसि सरकारनिया। दा बेखायनो जों गासिबो खौसे जानानै डनेसन खालामलायनांसिगोन उपाय गैया मानोना गोबां मानसि मान बावनो जेबो होनानै लाब गैया। नोंथांमोना दिनैनि भिडिअआव गोबां खोथा मिथिबाय जानांगौ बिबारि बसुमतारिनि बागै। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोना डनेसन खालामबानो जाबाय एसेब्लाबो हरबानो जाबाय थाइसेबाबो थाइनैबाबो हरबानो जाबाय। आं जोबोर गोजोननाय मोनगोन लोगोसे बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो गोजोनजोबगोन। आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम थिकादारफोरनाव शेयार खालाम MLA फोरनाव शेयार खालाम मास्टारफोरनाव शेयार खालाम आरो लोगोसे 2 नाम्बारि फालांगि मावग्राफोरनियावबो शेयार खालाम। खुलुमबाय आंनि मुङा बिबारि बसुमतारि आफानि मुङा रन्जन बसुमतारि चिरां डिस्ट्रिक्ट गामि बाथाबारि सिडली थाना। आं दिनैसिम 9 बोसोर जाबाय बेमार जानाया 2011निफ्रायनो बेमार जाजेनदों। दिनैसिम मोजां डाक्टारजों बेमार नायजानो मोनाखै आं। आंनि आफायाबो दिन हाजिरासो मावो दा बोरायसिनबाय खामानि मावनो हाला। आंनि बेमारनि थाखायनो जा एसे हा दंमोन बेखौबो फाननांबाय। जेबो राहा गैला बेमार नायनो फैसा आइयाबो खामानि मावनो हाला। बेनिखायनो अननानै खनसे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आदै मादै आरो आब'मोन बिनानावमोन गासिबो आंनि बेमार नायनायाव अननानै